Oh iya iya, India kan number one. Moody's Frankfurt, Sharenani. Buhat kami, buhat ini, keisona WhatsApp number Mali Jadi kiberu utani, baswati. दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। आंबो गेवलां मेल जाग्रायावबो दोंथाम रोजाबनानै डायलग होस्रोनानै फैबाय। आं होस्रोनायखौ बन्द' खालामा, थानो हायैनि बेयावबो होफैबाय आरोखि। हालिया नोंथांमोना आंखौ सिनायोना सिनाया? सिनायोबा आखाइखौ बिदि आरोखि। सिनायालाय दिनैसो सिनायदों। आङो मेथाइखौनो रोजाबग्रोसै ना मा होनो? नोंसोरो हौवा ना सिख्ला? सिख्लाया सिख्ला, हौवाया हौवा। आं मोनसे खोथाखौ गोसोखांबाय थायो, माने आंनिब्ला आरोखि दाथ' जेरावबो हिनजाव खारनायल' खोनायो, नंगौ नाङा? हिनजावा माब्ला खारो? हिनजावा जेब्ला गथ' 5 बोसोर जाबाय, 6 बोसोर जाबाय, बिनि उनावसो खारो ना खारा? हाबानि फिसा सानै जानायनि उनाव बा 10-15 बोसोर बा 6-7 बोसोरनि उनावसो खारो, नंगौ नाङा मादै? बिदि खारनो नाङा, खारनोब्ला हाबानि साननै उनाव खारनांगौ। हाबानो फिसा लाखांनानैसो 10 बोसोर थानायनि उनावसो खारनांगौ, साननै सानथामनि उनाव खारनांगौ। हाबानि साननै सानथाम उनावनो खारनोबा बिदि फिसा लानानै बा फिसा सानै गालांनानै खारनो नाङा। बारा जाबाय नामा बुंनाया? जायाखै दा? आरो जुदि हिनजावखौ खारजानो गियोब्ला बोसोर गियान फिसाखां, खमसे खम साबा खांनांगौ। फिसा सासे खाङोब्ला 5 बोसोर, नंगौ नाङा? 5 बोसोर नांगौना फिसा सासे खांनायाव। माने बे नोंना देरहोनांगोन, एसे गोरलै गोरलाम मानबायनायाव खारा हिनजावफ्रा, मिथिबाय? एसे थाबायनो रोंनानैसो खारो। बिराद सालाक हिनजावफ्रा। आयौ अन्थाव बाथाव बिदि मानबायनाय गथ'खौ आं बोरै गानानै खारनांगौ बिदि होनोनो। थाबायनो रोंनानैसो खारो, ओंखायनो जै थाबायनो रोंबाय लाबाव, मिथिबाय? जै फिसाया थाबायनो रोंबाय आरो सासे होख्लायबाव आरोखि। बे लानाव लानाय साबा फिसा लायोब्ला बोसोर फिसा नांगौ, 25 बोसोर। बबे टाइमाव खारनो सम मोनो बेलाय? नंगौ नाङा? ओंखायनो फिसाखौ साबा खांनांगौ रायजोफोर, होमब्ला हिनजावफ्रा खारनो सम मोना। सयथि मिथिबाय? दा मोनायावनो सिमाङाव मैदेरजों गाथारजाथों आङो, नङाब्ला बिदि आरोखि। नंगौ नाङा? ओमफ्राय जुदि हिनजावफ्राबो जुदि हौवाफोरखौ सन्देह दङब्ला, हौवाफ्राबो डेन्जार ना, हिनजावखौ गारना खारो, नंगौ नाङा? हौवाफ्रा हिनजावखौ गारना खारना खारा? हिनजावफोर, आं बुंखायो, हौवाफोरखौ नोङो सिगिनोबो हाया, नोङो दमन खालामनानैबो दोननो हाया। ओंखायनो उन्दुनायनि सिगां ब्लेड ज्रो आरो हालदैखौ टेबोलाव दोन। जेबो खालामनो नाङा, जेबो खालामनो नाङा, ओरैनो सल' दोन आरोखि। ब्लेड ज्रो थाइबा खिसानिखौ बायखा, ओमफ्राय खुरैयाव हालदै ला, जेबो खालामनो नाङा। होमब्लानो गिबाय बियो नोंखौ, गारना खारला हिनजावफोर। गासिबो नामा सोरबा सोरबा? गासिबो मोनदों? गासिबो नामा? गासिबो नामा? आदा गासिबो? मा नोङो हौवाया खारबाय होनबालाय न'खरा सिलिंखार जाबाय, फिसानि जिबन, फरायनाय जिबन सेस। हौवाखौ लाखिनांगोन ना, नंगौ नाङा? ओंखायनो बिदि खालामनांगौ। सिगिनाया बेसो आरोखि। आयौ सानफ्लांगोन बियो होमब्ला। ओइ जाथ'बाय, आं गान खननोसै। गासिबो मोनाखै दा? बय आखाइ सिनाखि? बय आफानाय जुदि थालि मारिब, बयबो आखाइ खबगोन। गासिबो मोनाखैबा? बेस्ट दे बेस्ट। आखाइ खबना होनाय जोबोद।
halo, halo, Ada nunggu ya, kami lagi.